BPF सरकार जानायनि अमा मासे जानोसै गुनगावनिया फुथारबायानो 10 पाल्लानि 10 पाल्ला बेदरखौनो खानै खाथाम नांगोन नालाय हमनो मा मानसि इसोरो BPF सरकार जानायनि खाना 10 पाल्लानि मासे लाबायानो जोंनिया मोजां जायो फिल्डआवसो खावनांगौलै न लाबाय थब थबनो माबानांगोन बर' थानानै एकदम खमखा मा खावग्रा गोजाखाना बरिया जादों बरिया साफा साफा खादों जिगाबालाय जिगाब होग्रा ओंख्रि खारखो अमा खावग्रायानो दसे थेनथावलायबा बोरै जानोलै दे हे मा गेलेयोलायलै दे ओइ अट'मा मा नायबाय थादो ए खामफेराबाबो हदलाबाय थानाय बोदलाबाय था गिलासखौ लानानै दैबो सोनांसिगोन गाख्रबाव मानो नांगोल पार्टिनि जै अमा बेदर जानायनि जैलाय अमा बेदर अमा गोदाग्रा रंदोलै पुरा BPF देरहानायनि थाखाय मा अमा खावनानै जानोसै दिनै सोलिबाय थादों मार इन्टारेस्ट जादों नामा देरहानायखाय सरकार दानो हानायखाय खाना गावरे मानि खाना BPF नि सरकार दानो हानायनि सरकारखौ दानो हानाय जाबाय बेनि थाखाय जोङो अमा मासे जानोसै खाना जानायनि बासन रोगाबायानो जोंनिया न' ओइ ट्रेक्टर फैदों बासन लाबायानो जोंनिया खाना जानो थाखाय एकदम नांगोल पार्टिया सरकार दानायनि थाखाय अमा मासे फुथारदो जानोसै दे आरो जोंनि गामिनि रायजोफोरा गारि मोननाय नङा होननानै भट ग्रहनाव